हेलो एवरीवन, गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे गोनांथार आयदानि सायावहाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। मैया एबा 12 डिसेम्बर खालार खालि गुवाहाटीनि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव Cctoaनि मोनसे गोनांथार मेल जानानै थाङो। बे मेलावहाय Cctoaया मोनसे गोनांथार थांखि लानायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय Cctoaया मा थांखि लादों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय बे भिडियोखौ लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ' बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। नोंथांमोना दायो बयबो मिथिखाबाय, आसामाव मोन 6 जौगाखां हारिनो एसटि होनो थाखाय आसाम सरकारा मोनसे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट बानायनाय जादों। दा बे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट बानायनायखौ लानानै आसाम नाङैनो एक्जिस्टिं एसटि हारिफोरा हेंथा सोमावसारनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ। दा जों बयबो मिथिखागौ, बे मोन 6 हारि एबा जौगाखां हारिनो एसटि होयोब्ला जोंहा एक्जिस्टिं हारिफोरा मा खहा जागोन जों बेखौ बयबो हमदांनानै मोननो हाखाबाय। जुदि बैसोर मोन 6 हारिया थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला जोंनि थाखानाय एसटि हारिफोर, स्पेसियेलि जोंनि बर' हारियानो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनो हानाय नङा। बेनिखायनो जों बयबो बैसोर मोन 6 हारिनो एसटि होनायनि हेंथायै गसंथानांगौ। दा बैसोर मोन 6 हारिनो एसटि होनो थाखाय जोंनि बिटिसि सरकाराबो सिगांनि समाव एनअसिखौ हरखांबाय। बेजों लोगोसेनो साननैसो सिगां बिटिसि सरकारा इसि मिटिंआव बैसोर मोन 6 हारिनो एसटि होयोब्ला बिटिसिआव गुबुन गुबुन केटेगरियाव एसटि होनाङा होननानैबो हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंखांबाय। नोंथांमोना बे हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौ बयबो खोनाखाबाय जानांगौ। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन, बिटिसिआव एसटिपि, एसटिओस, एसटिबि बेबायदि होनो नाङा। जुदि एसटि होयोब्ला मोनसेखौनो होनांगौ होननानै हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौ बयबो खोनाखांखाबाय। आं बेनि सोमोन्दै सिगांनि भिडियोआवबो सावरायखांबाय। दा मोन 6 हारिनो एसटि होनो थाखाय जोंहा आसाम सरकारा ग्रुप अफ मिनिस्टारनि मोनसे ग्रुप बानायनानै बैसोर मोन 6 हारिनो एसटि होनो थाखाय रिपर्ट बानायखांबाय। दा बे रिपर्टखौनो लानानै Cctoaया मोनसे गोनांथार सावरायनायखौ मैया एबा 12 डिसेम्बर खालार खालि गुवाहाटीयाव थानाय पल्टन बाजारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव मोनसे मेल लानानै गोनांथार थांखिखौ लानाय जादों। आसाम सरकारा मोन 6 जौगानाय हारिनो एसटि होनो थाखाय साननैसो सिगां ग्रुप अफ मिनिस्टारा मोनसे रिपर्ट बानायनाय जायो। बे रिपर्टखौ लानानैनो Cctoaया बे रिपर्टनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कनसालटेटिभ ग्रुप दानो थाखाय थांखि आजावनाय जायो। बे कनसालटेटिभ ग्रुपआ ग्रुप अफ मिनिस्टारनि मोन 6 हारिनो एसटि मोनथाय होनो थांखि लानाय रिपर्टखौ मोजाङै नायबिजिरनानै आसाम सरकारनो दान मोनसेनि गेजेराव इन्टारिम रिपर्टखौ गथायगोन। दा बेखौनो Cctoaया मैया एबा 12 डिसेम्बर खालार खालि मोनसे सावराय मेल लानायनि गेजेरजों बे मोनसे गोनांथार थांखिखौ लानाय जादों। दा बे कनसालटेटिभ ग्रुपखौ ट्राइबेल हारिनि गेजेराव थानाय जायफोर सुबुङा आयेन एबा ल'खौ मोजाङै मिथियो बैसोरखौ लानानैनो बे कनसालटेटिभ ग्रुपखौ दानाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे कनसालटेटिभ ग्रुपआवनो थागोन बारग', आइएएस, आइपिएस, एसिएस, आइएफएस, आइआरएस आरो गागि नोगोरारि दैदेनगिरिफोरखौ लानानै बे कनसालटेटिभ ग्रुपखौ दानाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे कनसालटेटिभ ग्रुपखौ दाखांनायनि उनाव आसाम सरकारा थांनाय साननैसो सिगां ग्रुप अफ मिनिस्टारनि मोनसे हान्जाया मोन 6 हारिनो एसटि होनो थाखाय मोनसे रिपर्ट बानायनाय जादों। दा बेखौनो Cctoaया कनसालटेटिभ ग्रुप दानानै बै आसाम सरकारनि ग्रुप अफ मिनिस्टारा रिपर्ट बानायनायनि सायाव मोजाङै नायबिजिरगोन आरो बेखौ दान मोनसेनि गेजेरावनो नायबिजिरनानै आसाम सरकारनिसिम इन्टारिम रिपर्टखौ गथायनाय जागोन। दा बेखौनो Cctoaया थांखि लानाय जादों। दा फैबाय थानाय समावहाय मा रिजाल्टआ ओंखारो बेखौ उननि समावसो मोनथिसिगोन। दिनैनि भिडियोआ एसेनोसै। नोंथांमोना भिडियोखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो आरो गुबुननोबो शेयार खालामनानै होदो, जाहाथे बैसोरबो मोनथियो। दिनैनि भिडियोआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडियोआवहाय। गोजोन्थों।